फैनो खाबु होदों आं गोजोननायखौ सारनिसिम जासिग्रोनाय जाबाय दिनै जों बेखौहाय सिगांनि बोसोरफ्रावबो जों लाबोगासिनो दङ जों माने मानसिफोरनियाव बे मोनसे मिसकनसेप्ट फैयो दि राइडार्सफ्रा बेबायदिनो बाहेरायाव थाङो बाइकल' साग्लोंलाबायो खिन्थु बे नङा दिनैहाय जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि राइडार्स क्लाबा बेबायदिनो दंफां गायनायनि अनगायैबो गुबुन गुबुन जोङो मा होनो ससियेल एक्टिभिटिस लायो जोङो दिनैहाय जेरै जोङो बे दिनैनि दिनजों गोरोबहोनानैहाय जोङो दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों मा होनोब्ला बेखौ बिराद गोनां होननानै जोङो दायो बयबो जोङो साननांगोन दिनैहाय जोङो नै दाख्लि सप्तासे एबा सानब्रै सानबानि सिगां जों बिराद गरमजों जोङो ओरैनो सैसोनांनानै दंमोन बयबो ओमफ्राय दा बेफोरखौहाय जोङो होबथानो थाखायहाय जों राइडार्सफोरल' नङा गासिबो जोङो माने आवगायनांगोन जाहाथे जोङो मिथिंगाखौहाय जोङो बेबायदिनो दिदोमैहाय जाहाथे जोङो अक्सिजेन मोननो हायो दा बेखौहाय जोङो सिन्था खालामनानैहाय जों दिनैनि हाबाफारिखौ जों लानाय जादों जिहेतु गोबां समाव दंफां फुलि गायबाबो नाथाय बेखौ मोजां बेरा होना रैखाथि खालामनायखौ जों नुनो मोनो बेयाव नोंथांमोना मा खावलायनो सानो बेखौहाय दिनै गायबाय गाबोनहायनो जोब्बाय एबा बहाबा बोरमा जालांबाय मोसौ जालांबाय बेखौ नुनो मोनो नंगौ खोथाया खिन्थु जोङो गायबायब्ला जों बेखौ जोथोनबो लानो नांगोन आरो दिनै जोथोन लानांगौआबो गायग्रानिनो दायथ' जागोन दिनै जों बेहाय गायना गालांबाय जों बुंनो थाङोब्ला माने जोंनि थाखाय एसे असम्भब जायो जों गोजाननिफ्राय फैनानै बेहाय जोथोन लाफैबाय थानांगौ खिन्थु जों फोथायनाय दं आरो आसा खालामदों जोङो दानि स्टुडेन्टफोर एबा बेहायनि अथ'रिटिफ्रानो बेखौहाय जोथोन लागोन बे दंफांखौ देरनायावहाय बिथांमोना बयबो गावबा गावनो माने आंनिनो दायथ' होनानैहाय जोथोन लागोन जों बेखौ फोथायनाय दं आरो जों सिगाङाव लाबोबाय गोबाङैनो ओमफ्राय बेबायदिनो नुलांगासिनो दङ जोंनि माखासे मानसिफोरा माखासेया दासिमबो नुवाखै जानो हागौ खिन्थु जों दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय आं फोरमायनो सानदों बेखौनो फैबाय थानाय समफ्रावहायनो बेबायदि गोबांथार ससियेल एक्टिभिटिस बहाबा माबा मोनसे सोरबा अलखदाव थानाय जों बेफोरखौबो जोङो जोंनिफ्रायनो जोङो बेखौ माने मदद होनो एबा हेफाजाब होनो जों आवगायो बियो जोंनि मोनसे नन गभर्नमेन्ट अर्गानाइजेसन जों बेहाय गावबा गावनिफ्रायनो जों माबा मोनसे सोरनिबा मोजांनि थाखाय माबा मोनसे मोजां जाथों होननानै जों आवगायो आरो जोंखौनो गभर्नमेन्टजोंहाय बेहाय जोङो मोनसे सेटआप जानाय एबा लिंक थानानैहाय जों गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे लानानैहाय सोरखौ हेफाजाब होनाय जों बेयाव गैया आरो